ओमफ्राय आंनि मुङा सिमान बर' ओमफ्राय आंनि बिसि नामा माइनाव बर'। ओमफ्राय दा थांनाय सुनिबार खालि बाजाराव थांनो होनना थांदो ओमफ्राय दासिम न'आव मोनफैयाखै आरो मानसिया। ओमफ्राय बे फन नाम्बार समबर गैया बिनि? फन नाम्बार दा जोंनियाव बिनि नाम्बार गैया। बियो मबाइल लादो होनना बुंदो खिन्थु नुवाखै आरो आङो। न'आव थानाय समाव लायाखै? न'आव थानाय समाव गैया, खिथियाखै आरो। मा होनना खावलायगोन नोंनिसिम जिहेथु दायो गथ' सासे दं? दा आङो सानदो जेनेबा जेराव दोङो दा गथ'खौ गोसोखांनानै साननानै आरो न'आव फैफिननांगौ आरो फिसानि मोखां नायनानै जोंबो बिहामजोखौ फैफिनजानो लुगैयो जों दा। जोंबो गाबाय थायो, जोंहाबो बिखा गोरबोआ गावदो। दा फैफिनबाबो जों लागोन ना इखो। फिसौ सासे बिसा मोखां सोमो आङो। जोंनि थाखाय इसोर मानो गारना थांनो गोनां? जोंथ' गालानो खामाखैना। माब्ला थांदोंमोन? फुनिबारै थांदो आबा। बहा थांनो होनना थांदोंमोन? हाथायाव थांनो होनना थांदों ना, आंबो दखान लांदोंमोन। आंबो नुवाखै, आं रायखा लांदो इखो। साब्बै नों मुवाबा थाङोबा बोरैबो थांनो हानाय नङा दोननानै रायना थांदों आं फिसौनि थाखायनो। बे आं थांगौमानि हाथायाव दखान लांदोंमोन आं, साहा दखान। आं थांगौमानि फिसौखौ गारना थांबाय, बेखौ माथो होलांदोनो। दा आंबो नुदिया, फायनानै नागिरफैबाय बिहामजोआ बोरो फिसौआ बोरो। हाथायाव थांनो होनना थांदो आइया दाबो गैया होनना बुंबाय फिसौआ। फिसालायाबो होनबाय। ओरैनो बहा खबर लादों? खबर लानाया बिदि ओइ माबायाव तामुलपुरथिबो लादो, बिदि आरो बे माबायावबो लादो। थेवबो दा खबरखौनो मोनासन। न'नि बेफोराव खबर लाबाय थादों, मोनाखै। दासिम बिथांमोनाबो फैयाखै? फैयाखै दाबो। जोंबो सानो फैथो, जों लाखिगोन ना। बेखौ दाथ' जों नागिरनाबो मोना। जोंबो इसां गिदिर टाउनाव जों बोरै नागिरहैगोनखौ दा? जोंथ' नागिरना मोना, जों जाम्बि मानसि मा रोखोम नागिरनो जों? आंहा फिसा हौवायाबो रोङा, बेबो थांनो हाया थाखा फैसानि थाखाय। दाबो बियो फैफिनबा जों लागोन ना। एसां मोखां सोमोहा फिसौआ, जों बिखौ मोखां नायनानै जोंबो गाबबाय थायो फुङाव हदायनो गाबो जोङो। जायनि बिखौबो होनो आं हौवाखौबो, नोंसोर मानो माबाया होननानै। फैफिननांगौ न'आव आंनि बिहामजो। जेबो नायखो माबा मोनसे खालामनाबाबो भारा जाबो लागोन आं। आंनि मुङा मनेस्वर बर'। ओमफ्राय नोंनि फिसालानि मुङा? आंनि फिसालानि नामा सिमोन बर'। ओमफ्राय बिहामजोनि मुङा? बिहामजोनि मुङा माइनाव बर'। ओमफ्राय हाबा खालामना लानानै बेसेबां बोसोर जादोंमोन? 7-8 बोसोरसो जाबाय हाबा खालामना लाबोनाय। ओमफ्राय गथ' बेसेबांसो दं? गथ' सासेल'। सासेल'बा माने बेबायदि मानि थाखाय बेबायदि जालांखो होनना सानो? जोंथ' बेफोर हौवा हिन्जावनि माबाफोरखौ जों एक्सुवेलि इमान दा हमनो हायाखै आरो मिथियाबो जोङो। हौवा हिन्जावनि कायजाखौ सोर मिथिनो? दा बिसोरो सानफ्रोमबो बिदिनो एसे एनै कायजा जाबाय थायो, नांलाय खमलाय जायो, बाथ्रा दान्थेलायनाय। बिदिनो सानसेखालि बिसोरो हौवा हिन्जावा बुदलायनायबो जाबाय। दा बुदलायनायाव साननैसो खारनाबो थाहैबाय, 14 दिनसो। बेनिफ्राय गावनि न'। ओमफ्राय फैफिननानै सानथाम थानानै हाथायाव थांनो होननानै थांबाय। बिदिनो दिनैसिम गैया। बहा थांखो ना बहा थांखो जोंथ' खबर लागासिनो, बर्थमान जोङो मोनाखै आरो। फनफोर लादों नामा? फन नाम्बारफोर दङ नामा? फन नाम्बार बिनि गैया जोंनि आखायाव। दा बिनियाव फन दङ ना गैया जोंबो बारासिम मिथिस्लाबा। थिग गैया, बबेबा टाउनफोराव थांना लाखोमा बायदोबो नामा, बेफोरखौ जों मिथिया आरो। जायखिजाया नोंथाङा मा लुबैयो जेनेबा नोंनि बिहामजो हिसाबै फैनांगौ फैनाङा? दाथ' मा बुंनो जोङो, फैफिनबाथ' मोजां जायो गथ'नि मोखांखौ नायनानै। फिसौ सासे दङ जिहेथु, जाहाथे आलानि जाया। जानांगौ बिसोरो फैफिननानै रुजु रुमु। आंनि मुङा मुस्रि बिग्राय बर'। गामिनि मुङा जाहैबाय बुद्राहा बिमास गामि। जोंहा दा बैनाय खाथिनि माइनाव बर' होननाय बिनि बिसिया दाखालि बावै सुनिबाराव खोब फुंनि 9टा-10टासोआव हाथायाव थांनो होननानै बा बाजाराव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। ओमफ्राय नै जोंनि हाथाया जाहैबाय नै जोंनि खाथियावनो, भेरगाव महकुमायानो, जोंनि भेरगावआनो होनजायो आरो। सुनिबाराव जायो, सुनिबार मोनो होमबा खालि। ओमफ्राय 9टा-10टानि गेजेराव ओंखारलांदों बिथाङा हाथायाव थांनो होननानै। ओमफ्राय दा न'खरनिफोराबो हाथायाव थांदोंना थांदों बिदि आसा खालामबाय थादों फैफिनगोनखौ।
बाजारावबा मा लायनो थांदों बिनि जोनोम गामियावबो खबर लायबाय नामा? दाथ' जों बिनि जोनोम जायगा बा बिनि बिमा बिफानि न'आवबो थांनानै जोङो दाखालि आं खुद गावनो बिसोरजों थांफानानै एसे खबर लाहैबाय माने बेवहायबो गैया खबर मोनाखै बिमा बिफानियाव जों खबर लानायाव बुंदों जों आलासिफोरनियावबो खबर लादों होननानै ओमफ्राय बिदिनो कन्टेक्ट नाम्बारबो बिबाय जों कन्टेक्ट नाम्बारबो जों मोननो हानाय जायाखै सिगां जि दङमोन ओमफ्राय बै फिसायजों एसे नांज्लाय खमलाय जानानै जेनेबा डिस्ट्रय खालामनाय जादों जेनेबा बुख्रुबना होनाय जादों आरो बेलेगजों वाट्सएप बा बायदिसिना मेसेज खालामबाय थानाय नुनानै बिनि फिसायानो जेनेबा मबाइलखौ बुख्रुबना होनायाव जेनेबा दा सिमा गैला जादों ओमफ्राय दायो मोनसे सन्देह खालामदों बिनि फिसा एबा हौवायानो हयथ' गोदानफोर दिहुनना लादों नामा होननानै ओंखाय जेनेबा जोङो दा बिदि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनथ'नो हायाखै हयथ' साननैसो उनाव हरनोबो हागौ फनफोर ओमफ्राय दा दिनैसिम सुनिबारनिफ्राय दिनै सानबा जाबाय नङा होमबा दिनै सानबा जादोंब्ला जोंहा मोनसे सन्देह जायो जे न'खरनि हिसाबै बिथांखौ जोङो सोरबा लोगोफोरजों थांना दङब्लाबो आलासिफोरनि न'खराव थांना दङब्लाबो जोङो फैफिननायखौ लुगैदों जाहाथे बिथांमोना गथ' सासे दङ दिनै 7 बोसोर 8 बोसोरसो जानाय गथ' सासे दङ फरायबाय थादों बिथांमोननि मोखांखौ नायनानै बा बिहाव बिखुनजोनि मोखांखौ नायनानै फिसायनि मोखांखौ नायनानै जेरावखि थाया मानो जेनेबा आंनिफ्रायबो आं गामिनि जानानै रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे नोंथाङा बहाबा दङबा फैफिनथारनांगौ आरो ओमफ्राय न'खराव फैनानै मोजां रुजु रुमु रायजो जानांगौ बेखौनोल' अनुरद जोंनिफ्राय